खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। पेन कार्ड गोनां लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। रायजोआव फैदों पेन कार्ड 2.0 नंगौ, नोंथाङा गोजाम पेन कार्डफोरखौ गोदान आपडेट खालामनांगोन आरो बे पेन कार्डजों नांजाबफागोन QR क'ड। बे QR क'डखौ जेबो जेंना जेंसि सोमजियैनि थाखाय होफानाय जादों। नोंथाङा पेन कार्डखौ बेसेन नाङाजासे आपडेट खालामनो हागोन। मदीनि केबिनेटआ पेन 2.0 खौ गनायथि होदों। मिरु सरकारा बे मावथांखिनि थाखाय 1435 कौटि रां बाहायगोन। साबसिन गोख्रै सिबिथाइ होनो थाखाय पेन कार्डखौ आपडेट खालामनो थिरांथा लानाय जादों। गोदान पेन कार्डनि गेजेरजों बिगोमाफोरा गोरलैसिन आरो साबसिन सिबिथाइ मोनगोन। गासै रोखोमनि खारिथि बाहायनाय फसंथानफोरनि थाखाय पेन डाटा भल्ट सिस्टेमआ आबुं जागोन। बे थिरांथाखौ बायगिरिफोरनि फोरमायथिखौ रैखाथि लाखिनो थाखाय लानाय जादों। लोगोसे बे सिस्टेमाव राङारि ट्रेन्जेक्सनफोरखौ गोरलै खालामनाय जागोन। बे फोसावनायखौ मिरु खारिथि आरो फोसावथाय मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ फोसावदोंमोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। पेन कार्ड गोनां लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। रायजोआव फैदों पेन कार्ड 2.0 नंगौ, नोंथाङा गोजाम पेन कार्डफोरखौ गोदान आपडेट खालामनांगोन आरो बे पेन कार्डजों नांजाबफागोन QR क'ड। बे QR क'डखौ जेबो जेंना जेंसि सोमजियैनि थाखाय होफानाय जादों। नोंथाङा पेन कार्डखौ बेसेन नाङाजासे आपडेट खालामनो हागोन। मदीनि केबिनेटआ पेन 2.0 खौ गनायथि होदों। मिरु सरकारा बे मावथांखिनि थाखाय 1435 कौटि रां बाहायगोन। साबसिन गोख्रै सिबिथाइ होनो थाखाय पेन कार्डखौ आपडेट खालामनो थिरांथा लानाय जादों। गोदान पेन कार्डनि गेजेरजों बिगोमाफोरा गोरलैसिन आरो साबसिन सिबिथाइ मोनगोन। गासै रोखोमनि खारिथि बाहायनाय फसंथानफोरनि थाखाय पेन डाटा भल्ट सिस्टेमआ आबुं जागोन। बे थिरांथाखौ बायगिरिफोरनि फोरमायथिखौ रैखाथि लाखिनो थाखाय लानाय जादों। लोगोसे बे सिस्टेमाव राङारि ट्रेन्जेक्सनफोरखौ गोरलै खालामनाय जागोन। बे फोसावनायखौ मिरु खारिथि आरो फोसावथाय मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ फोसावदोंमोन।